गसाइगाव पुलिसनि सिग्रोमनायाव ड्राग्सजों लोगोसे साथामखौ खादों। गसाइगाव पुलिसा थांनाय हराव सिग्रोमनानै जारागुरि गामियाव गासै साथाम ड्राग्स फालांगिखौ ड्राग्सजों लोगोसे हमनो मोनो। फालांगि साथामखौ गसाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं सिमालथाफु गामिनि थागिबि तापसउद्दिननि फिसाज्ला एहसान हाबिब, लोगोसे गसाइगाव गाम्बारिफुरि गामिनि थागिबि गिरिधर ब्रह्मनि फिसाज्ला रैरुप ब्रह्म आरो हाब्रुबिल गामिनि थागिबि खनखं नार्जारि होननानै सिनायथिनाय जादों। गसाइगाव पुलिस थानानि गाहाय अमरज्योति बायलुंनि दैदेननाय मोनसे स्रोत हानजाया साथाम ड्राग्स फालांगिखौ खानो हायो। गसाइगाव पुलिसनि सिग्रोमनायाव ड्राग्सजों लोगोसे साथामखौ खादों। गसाइगाव पुलिसा थांनाय हराव सिग्रोमनानै जारागुरि गामियाव गासै साथाम ड्राग्स फालांगिखौ ड्राग्सजों लोगोसे हमनो मोनो। फालांगि साथामखौ गसाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं सिमालथाफु गामिनि थागिबि तापसउद्दिननि फिसाज्ला एहसान हाबिब, लोगोसे गसाइगाव गाम्बारिफुरि गामिनि थागिबि गिरिधर ब्रह्मनि फिसाज्ला रैरुप ब्रह्म आरो हाब्रुबिल गामिनि थागिबि खनखं नार्जारि होननानै सिनायथिनाय जादों। गसाइगाव पुलिस थानानि गाहाय अमरज्योति बायलुंनि दैदेननाय मोनसे स्रोत हानजाया साथाम ड्राग्स फालांगिखौ खानो हायो।